NEP 2020 New Education Policy 2020 बेखौ लानानै 3-day workshop काम माने ट्रेनिंग बे हाबाफारिखौ दाखालिबावै 20 तारिखाव मोनसे मिटिं जादोंमोन हाग्रामा महिलारि सारा बेनि कमप्लिट मोनसे अरेन्जमेन्ट खालामनांगौ होननानै बिथोन होनायलाय जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्ट BTC सरकारनि आरो लोगोसे बड'ल इउनिभार्सिटी रेजिस्टार बिथांजों आङो कोअर्डिनेट खालामनानै बे हाबाफारिखौ एरेन्ज खालामनायनि दायित्व दंमोन चिफ सारा आरो दहाय 10 बाजानि फुंनिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय आरो गोबां माने मोजां मोनसे नलेज मोनगोन होननानै जों सानो माने पोर्टेलनि सायाव नैबे सामार्ट माने मडेलनि सायावहाय बियो गुवारै मोनसे वर्कशप जागोन दा 1 बाजायाव मोनसे सेसन दङ सानथामनि हाबाफारि जागोन गाबोन आरो समफोर 1 तारिख जुनसिम जागोन दा बेखौ ट्रेनिं लाखांनायनि उनाव जों सानो माने जोंनि जितु एग्जामिनेशन सिस्टेम सिलेबास बेनि सायाव जितु सावरायलायनाय जागोन सामार्ट पर्टेलनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन जोंनि BTC ओनसोलनि एडुकेशन सिस्टेमा आरोबाव आपग्रेड जागोन होननानै आं सानो आरो इन फिउचाराव जोङो साबसिननिख्रुइ साबसिन माने जोंनि जाखांबोनाय स्टुडेन्टफोरनो माने मोजां मोनसे सोलोंथाइनि बेबस्था खालामनानै होनो हागोन डिजिटेलाइज सिस्टेमाव जोंहा माने स्टुडेन्ट लोगोसे टिचार्सफोरा माने आरोबाव आपग्रेड जागोन आं बेखौ सानो हाग्रामा महिलारि सारा बे बिथिङाव माने जोबोद गोसो होदों दासान्दि नोंथांमोना नुदों जोंनि गभर्नमेन्ट आरो लोगोसे पार्टिया दायो माने एडुकेशन बिथिङाव माने गोबां खामानि एजेन्डा पलिसि लानानै खामानि मावबाय थानाय नोंथांमोना नुदों आरो दिनैनिफ्राय जागायनानै सानथामनि 3-day वर्कशप काम ट्रेनिं नैबे सामार्ट पर्टेलनि सायावहाय बेखौ नोंथांमोना खुंनाय नुदों आरो बेखौ जोङो माने आवगायाव जानाय बेबायदि माने ट्रेनिं प्रग्राम जाफेराखैमोन वर्कशप जाफेराखैमोन बेयो फर्स्ट टाइम बड'ल इउनिभार्सिटिनि आन्दाराव जादों आरो बेखौ खालामखांनायनि उनाव आरोबाव फार्दार मा खामानि मावबावनांगौ दङ एडुकेशननि बिथिङाव जोङो डिपार्टमेन्टेल दायित्व थानाय एक्सपार्टफोरजों सावरायलायनानै आरोबाव हाबाफारि लाबावगोन आरोखि इन फिउचार एडुकेशन सेक्टरावहाय सिगांनि समाव जे सिगांनि सुपार 50 मुङै बर'आ सुपार 50 मुङै APSC UPSC आनजादनि थियारि खालामदोंमोन नोंथांमोननि सरकारनि जोंना नमेनक्लेचारा बड'फा सुपार 50 जाया जानो हागौ बेनि सायाव मोनसे सावरायलायबाय थादों जे कचिं होनायनि खोथा दाख्लै चिफ सारा एसे रायलायदों फाइनाल स्टेप मोनोबा माने नोंथांमोननो खोन्थागोन मा मडेलाव खालामलायनाय जायो आरो बेनि बादिबो PhD हल्डार ओमफ्राय जायफोर माने प्रिलिम्स पास जागोन UPSC APSC बेनि सायावबो एसे सावरायलायबाय थानाय जादों ओमफ्राय कचिंनि बेबस्था खालामनायनि खोथाबो सावरायलायनाय जादों आरोखि जे जोंना माने माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ UPSC लिरनो थाखाय जोंहा माखासे एक्सपिरियेन्सफोर दङ APSC एग्जाम बा रेलवे सार्भिसेस बा बायदिसिना माने जोंनि इन्डियायाव जायफोर माने एग्जाम जायो माने नेशनेल लेभेलनि बेबायदि एग्जामखौ कम्पिट खालामनो हानाय जोङो माने कचिं होनायनि बेबस्था हाग्रामा सारा दायो सावरायगासिनो दङ बियो थाबैनो मोनसे माने फाइनाल स्टेप मोनगोन होननानै आं सानो आरो स्कलारशिपनि खोथा मेडिकेलाव जायफ्रा माने एन्ट्रेन्स पास जागोन लोगोसे माने इन्जिनियारिं बा बायदिसिना कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिलिम्स पास जागोन बिथांमोननोबो स्कलारशिप होनांगौ होननानै जोंनि माबानि गेजेराव मोनसे सावरायलायबाय थानाय जादों आरो बियो थाबैनो जाफुंसारगोन आरो नोंथांमोना बयबो मोनथिगोन